हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों दे लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन हाबा आरो बे हाबाया सोरनि आङो बेखौ डिटेल्सै नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना माने आङो सिगाङावबो भिडिअ होदोंमोन लोगोफोर नोंथांमोननो माने सावताल हिन्जाव लायनाय भिडिअ होदोंमोन ना नैबे सावताल हिन्जाव लायनाय भिडिअआ मा होनना बुङो हिन्जावानो दिनै माने बिथांमोननि हाबा आरोना जायखौ होनना बुङोब्ला मानो सासे सावताल थारमाने जोंनि न'खरा थारमाने बेखौ उन्दैनिफ्रायनो लाबोनानै फेदेरदोंमोन आरो ना फेदेरनानै देरबाय लावखांनायनि उनाव हाबा जानायनि बैसो जानायखाय दा बिथांखौ हाबा खालामनानै होबाय जोंनि बर' न'खरा बेनिफ्राय आरो लोगोसे आरो हिन्जावा खिन्थु सावतालानो दे बेबो सावतालानोमोन जोंनि बर'नि न'खरावनो देरनाय ओमफ्राय दा बिथांखौ हाबा खालामना होनाय जादों आरो दा नायलांदो आरो दिन्थिलांबाय थागोन नै बेयावनो जादों दै हाबाया आङो एसे डिटेल्सै दिन्थिलांनो नाजागोन सावताल आरो बर' जयेनलि हाबा आरो बेयो जोंहा मा होनना बुङो सावताल सेंग्रा सावताल सिख्ला बर' नेमाव हाबा जादों होननानै नै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानानै बिसोरनो नै नायदो हिन्जाव गोदाननि लोगोआबो सावतालसो दै बर' नङा आरो नै बिथिं मोसानाय होबोगासिनो ओरैबायदि मोसाखायोना ओमफ्राय आरो नै बिसोर नायग्रा जाहैलायबाय नायग्राखौ हौवायाथ' जाहैबाय सावताल सेंग्रायाबो सावतालानो बेनिफ्राय आरो सिख्लायाबो सावताल बेनिफ्राय दा नैबेयाव मोसानाय सोलिगासिनो एसे दिन्थिनो आरो हाला मोसानाय सोलिगासिनो बर'फोराबो होथारलै माथो सावताल बियायाव औ नायबाय था औ बियायावलै बियायाव नायबाय था बर'फोराबो माने सावताल मोसानायाव जेनथारा माथो ने बा बर'ब्लाबो होथारो सावताल मोसानाया हायोलै ना रोङो माथो ना हा आरो नोंसोर सावतालसो दै बिसोरो दख'ना गानदोंबाबो सावतालसो दै सावताल जानायानो बन्द' जालायबाय दा मोसानाय नायनानैनो दिनै जोंहा मा होनना बुङो सावताल सेंग्रा सावताल सिख्ला बर' नेमाव हाबा जादों होननानै नै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानानै बिसोरनो नै नायदो हिन्जाव गोदाननि लोगोआबो सावतालसो दै बर' नङा मोसानाय होबोगासिनो